जोंनि बे 118 सेन्टारनि फटला जोबोद सान्थि भाबै जालांदों जेबो गैया गावबा गाव गोसो जेराव होनांगौ होदों जोंसो आमुखाव होनांगौ मानांगौ जेबो गैया आरो जोंहा नै बे इउपिपिएल आं बिपिएफ माने ज'सो दङ जोंहा बिसोरबो खाथियावनो खाना बानायदों बिसोरबो खाना बानायदों माला जेराव होनो गोसो होदों बेनिखाय जोङो मात्र 4 तारिखल' नेनांगौ सान्थि भाबै जालांदों आरो जोङो सान्थि भाबै जानायखौ जों लुबैदों बेबायदिनो जेरावबो सान्थियै जालायनायखौ जों लुबैदों एसे एनै बुंलायनाय रायलायनाया सोंखारिलायनाया थाखायो जेबो नङा दोलोआ गुबुन गुबुनब्लाबो नोंथांमोनहा ज' अनलायनानै जोंहा गामि खाथि खाथिनो जेबो गैया दिनैनो जोंहा जोब्बाय गाबोननिफ्रायनो थांलाय फैलाय जानाय लोंनायसो एखे नङा होमबा दा बेनिखायनो सोर जेराव होदो गोसोआसो मिथिगोन नालाय दा जोंहा सोरखौ बुंनांगौ दिसिनांगौ जेबो गैया गासै बिटिसिनि रायजो राजा जों बयबो ज' आरो गुबुन गुबुन बबेबा जायगायाव घटना एसे फिसा फिला जानायखौ खोनादों नाथाय जोंनि बे भेरगाव समस्तियाव 45 भेरगाव एलएसियाव जेबो बिदि गिदिर घटना जायाखै एसे एनै बबेबा गारि सौदुलाबायनाय जादों बेफोर जेबो नङा मानसि हिसाबै जेबो जायाखै आरो आंबो बे लाइनाव रावखौबो बिदि बुंनाय जायाखै आरो इउपिपिएल लाइननिफ्रायबो गोबां बुजायदों बिपिएफ लाइननिफ्रायबो बिसिपि लाइननिफ्रायबो बयबो माने बुजायलायदों सान्थि भाबै जानांगौ होननानै दा बेखिनियानो जोंहा रिजाल्टआनो खोन्थागोन सोर बबेयाव होदों बबेयाव होआखै रायजोआनो जिहेतु राजा थेंक इउ